नमस्कार खुलुमबाय मेहु आब्लका दसजेम समसारि आरो आंनि बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन बे भिडिअखौ मोजाङै नायना ला आरो खोनासंजोब बर' फिल्माव एक्ट्रेस जानानै आइफन 11 प्र 12 प्र 13 प्र 15 प्र आरो फ्लेटआव थानायनि सिमां नुदोंब्ला बे भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायनानै ला। बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो आं फंसे बाथ्रा बुंनि फंबाय बिनानावमोन नोंसोर आंखौ सनमान होलायनाङा नोंसोर आंखौ सार होनलायनाङा नोंसोर नोंसोरनि खामानिखौल' होसो नोंसोरनि थांखिखौल' होसो आरो नोंसोरनि सिमांखौल' जाफुंहोनो नाजा। आंसो नोंसोरनो दै बथलखौ खेवनानै दै दौगोन आंसो नोंसोरखौ सनमान होगोन नोंसोर आंखौ सनमान होलायनाङा नोंसोर गोजौआव ज' नांगौ आं हायाव जगोन। आं बे बाथ्राखौ मानो बुंदों मिथियो आंखौ सासे मानसि कमेन्ट लिरदोंमोन आरो बेनि सायाव बुंदों आरो नोंसोर आंखौ सनमान होलायनाङा जेबो गोनांथि गैया नोंसोरल' मोजां जा। बेनिफ्राय फ्लेटआव थानायनि सिमां आइफन 12 प्र बायनायनि सिमां नङा होमबा गिबियावनो आंनि बर' हारिनि प्रडिउसार नोंथांमोन आरो बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रेस आंनि लोगो नोंथांमोन जय हिन्द नोंथांमोना आंखौ बे भिडिअ लाबोनायनि थाखाय गाज्रि मोना मानो होनबा गासैबो माबायावनो बेफोर बुस्थुखौ खोन्थाखानाय जायो नङा होमबा सोर एक्ट्रेसा बेसेबां मोनो सोर एक्टरा बेसेबां मोनो आं बेनि सायावसो मोनसे एलबाम गायोब्ला बेसेबां फैसा मोनो सोर प्रडिउसारा सोरनो बेसेबां फैसा हरनो हायो आं बेखौसो खोन्थानायदो नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननाङा आरो खोन्थानायजों लोगोसे आं उन्दै फंबायमोनखौ मा बुजायनायदो बे भिडिअखौ जोबजासिम नायबासो बुजिगोन आरो जोंनि बर' फिल्म नङा जोंनि बर' एलबामाव सासे एक्ट्रेसनो सोर प्रडिउसारा बेसेबां फैसा होनो हायो खोनासंग्रो सासे एक्ट्रेसनो 15,000 फैसा होयो सासे एक्ट्रेस एक्टरनो 15-30 बेबो जोंनि बर' फिल्मखौ अनसायनो नागिरग्रा बर' इन्डास्ट्रिखौ गोजौआव माने बर' कालसारखौ गोजौआव लांनो नागिरग्रा आगरिया अननानै होनो हायो आगरिया 15,000 हरनो हायो सासे एक्ट्रेसनो सासे एक्टरनो मोनसे एलबामाव आरो जोंनि धीराज प्रडाक्सन बे हायो आरो सानजारां प्रडाक्सन सानजाराङाबो हायो जानांगौ आं खोन्थागासिनो दङ। बेनिफ्राय दा आरो सासे हाबावगोन खोमा गेमस्रियाबो प्रडाक्सन खुलिबाय नङा होमबा बेबो 15,000 हरनो हासिगोन आरो सासे एक्ट्रेसनो खिन्थु 15,000 हरनानै मोनसे एलबामाव बेसेबां लस जायो बेखौ खोनासंदो। जों सोरबा साख्रि मावनानै सासे लेक्सारारा 1 लाख दरमा मोनो बेयो मास मोनसेयाव मोनसे एलबाम बानायनो हाया थैनोबो हाया मानो हाया खोनासं मोनसे एलबाम बानायनो थांनो गोनांब्ला सासे एक्टर सासे एक्ट्रेस बायनायाव 15-30 थांबाय सल' मोनसेयाव बेसेबां थांखो 20-50 न'निफ्राय नों गारि लानानै जानाय लोंनाय साननै शुटिं खालामनायाव टटेल 80,000 1 लाख थांखायो इउटुबाव 1 लाख फैया 100K साबसक्राइब थानायनियावनो मोनसे भिडिअ हगारबा 2 मिलियन 3 मिलियन जाबाबो 6-7,000 फैसा फैयो मोनसे एलबामाव अब्ला 80,000 गारनानै 7,000 फैसा अब्ला गवायाव थांना शुट खालामो थाइलेण्डआव थांना शुट खालामो मोनसे एलबामाव 7 जन मानसि लांगोन जेनेबा हमना लाबाय आं 7 जन 6 जन होनलांबाय मेकआपमेन आर्टिस्ट केमेरामेन माइबा माइबि हमग्रा 7 जन होनलांबाय फ्लाइटआव थांलाय फैलाय गवायाव बेसेबां थांगोन 7 जननि फ्लाइटआ जानाय लोंनाय थाहैनाय 5 लाख 4 लाखखौ सोर गारनो हागोन जायफोरा गिदिर बिजनेस मावो बिसोरसो आरो जायफोरा बर' कालसारखौ अननानै बानायदो बिसोर हागोन आरो बर' कालसारखौ अननानै बर'खौ एसे मोजां नुथो होननानै माबाग्रायासो हायो नङाबा रावबो हाया। बेनिखायनो आं फंबाय बिनानावमोन आं एलबाम बानायो आं डाइरेक्ट फिल्म बानायो आं फिल्मनि बागै नोंसोरनो बुंनानै होजोबगोन खोनाबाय बेफोरबायदि आरो एलबामाव बेसेबां लस दङ नाय अब्ला बेखौनो उन्दै फंबाय बिनानावमोना सानो आरो एलबाम बानायनानै गोबां फैसा मोनो फिल्म बानायनानै गोबां फैसा मोनो नोंसोर खोनासंबायल' थादो जाय मानसिया जाय प्रडिउसारा बर' कालसारनि थाखाय नांथाबो बिसोरसो बे फैसाखौ गारनो हायो जाय गिदिर बिजनेस दङ पार मान्थआव गोबां लाख थाखा फैनाय बिजनेस दङ बिसोरसो हायो दरमाजो हाया बुजिबाय। आइफन 11 प्र 12 प्र 13 प्र 15 प्र बायनोबा सासे एक्ट्रेसा बेसेबां एलबाम गानांगोन 15,000 हरबाय दे आबरिया हमबाय गुबुन प्रडाक्टआथ' रावबो हाखाया गुबुन प्रडाक्टआ ओरैनो फिसा बेनिखायनो बानायो आरो मोनसे बानायबाय लांगाब मोननै बानायबाय लांगाब मानो हाया हाखाया रावबो हाया नों होनखायो आं लिरना होनाय आं रावबो हाया आंबो हाया एलबाम बानायनानै फैसा गारनो बरबाद जालांगोन अब्ला नों आइफन 11 प्र होनना खैथा एलबाम गानांगोन रिया आबनियाव नोङो 15,000 आठथायाव 1,20,000 जागोन मोनसेयावबा अब्ला 8 एलबाम नों बोरै मोनगोन दा रिया आबनियाव बोसोराव मोननाय नङा नों अब्ला नायदो बबेथिं फैखो फैसाया बबेथिं फैखो जाय बुंग्रा आरो आं बेखौ बुंदों नोंसोर गाज्रि मोननाङा आं एग्जाम्पल होदो आरो आइफन 12 प्र नि दामा 1,30,000
नों बोरै सोलायनो बोसोर आइफन 11 बायलायबाय भिडिअ बानायनो आइफन 12 बायलायबाय मोनसे फ्लेटआव थानायनि सिमां नुबोयो फ्लेटआव नों बोरै थागोन गुवाहाटियाव नोङो नै लामा शिलं थांनाय लामायाव थाबाबो फ्लेटनि दामा 1 लाख माबा 1 लाखनो सरि माबा 15,000 3 BHK मासाव 15,000 मेंटेनेन्स 3,000 नंगौना नङा 18,000 जागोन थागोन बेरायगोन नों बबाव फ्लेटनि फैसाखौ बबाव मोनगोन नों लाम गाननानै एसेबां रावबो हाया फ्लेटआव थानोबो हाया नोंनि बेकग्राउन्डआ मोजां जानांगोन नोंनि बिमा बिफा साख्रि मावजोबनाय जानांगोन बिजनेस मावनाय जानांगोन अब्लानिया नों फ्लेटआव थानो हागोन बुजिबाय दिनै आं फर एग्जाम्पल होनि जोंनि बर' हारिनि सिनियर एक्ट्रेसफोरा मानो बानायला आं एग्जाम्पल होनि संगिनाया मा होनो बिनाय मथे होनो हाया मोनसे फिल्माव जेनेबा 50,000बो होनो हाया जों आं बुंबाय आरो एसे होनो हायाब्ला अब्ला खस्थ'बो जायो दा बर' कालसारनि थाखायबो मावनोबो लुबैयो दा मावबाबो बिराद लस टाइमबो लस माबा माबि खामानि थालांजोबो नंगौना नङा बेनि थाखायनो दिनै संगिना मोना मा सिनियर एक्ट्रेसफोरा गोबाङानो बर' फिल्म गानायखौ गारजोबलांबाय मानि थाखाय गारदों नोंसोर बुजियो आरो संगिनाया दिनै फ्लेटआव थायोब्लाबो मा बिसोरनि बेकग्राउन्डआ जोबोर मोजां बिमा बिफाया साख्रि मावजोबो बेनि थाखाय बिसोर फ्लेटआवबो थानो हायो माने आं बेखिनिखौ बुंनो हायो आरो बेखिनिखौ आं मिथिगौ माने फंबाय बिनानावमोननो बर' एलबामनि बागै सोर प्रडाक्सना बेसेबां होनो हायो सोर होनो हाया आं बेखौ खोन्थाजोब्बाय दा अब्ला निजि प्रडाक्सन खुलिनायावथ' लसखा गाव प्रडाक्ट खुलिनायाव 70,000 80,000 थांनानै नोङो इउटुबाव 20,000 30,000 फैबाय 40,000 फैबाय थेवब्लाबो बाखि फैसाया बबाव बोरै हागोन नों मासो हागोन नोंसो साननानै दं आरो आं खोन्थानायखौ गाज्रि मोननाङा होनखायो आं सैथो भिडिअसो बानायनो थाखाय इउटुब खुलिखादों आं सैथो बाथ्राखौ माने जोंनि बर'नि गेजेराव आं देखायनो थाखायसो भिडिअ बानायखादों आं कालसारल' नङा गासैबो बुस्थुखौ देखायखागोन आरो खोन्थाखागोन आरो जों बर' हारिनि थाखायसो जों बेफोर कालसारखौ माने बर'आ बाय जौगाथों होननासो मावनाय जायो आरो एलबाम बानायग्राफोरा खिन्थु लाब गैया थाइसेबो लाब गैया होनखायो आरो लाब जादोंबा आं प्रुफ नायगोन आरो सोर बेसेबां लाब जादों मोनसे भिडिअ बानायनानै बेसेबां लाब जादों आं बेखौ प्रुफ नायगोन आरो मानो होनबा आंनो हगारना नायथारबाय 100K साबस्क्राइबाव आरो आं दा मोनसे एलबाम भिडिअ बानायगोन जनालि आब' आरो थान्दै खननाय गोबां मोजां सल' दं आरो आंनाव गोबां रमान्टिक सं आरो आं बेखौ भिडिअ बानायनानै आं ट्राय नायबावगोन थारमाने नेक्स्ट सुटियाव बेसेबां फैसा फैमारो बेसेबां नायबावगोन आरो अब्ला नोंसोर नुबाय अब्ला आंनि फैनो गोनां उन्दै फंबाय बिनानावमोन नोंसोरो बर' एक्ट्रेस जानानै आइफन 15 Pro 16 Pro 17 Pro बायनो सिमां नुनाङा फ्लेटआव थानाय सिमां नुनाङा खोनाबाय नोंसोर दिनै एक्ट्रेस जानो फैनानै नोंसोरो थिग मानसिफोरनि सायाव देखायसिगोन एक्ट्रेस जाबाय मोननै मोनथामाव फिल्मावबो सांसनबाय एक्ट्रेस जाबाय जानानै मा जागोन आसुगुर गोलाव सोसिगोन आखायाव फ्लेटआव थानाय सिमां नुसिगोन न'आव बिमा बिफाया गैया भाइ न'आव बिजनेस गैया फिसा माबादों बाय बांला फैसा मोनो नंना नङा दा गुवाहाटियाव थानाय सिमां नुसिगोन बोरै थागोन नों दा गुवाहाटियाव माइ गायनो हाला आसुगुरा गोलाव सोना लाजोबबाय गामिनि बोरायफोरा एदावसिगोन नोंखौ मालाय एक्ट्रेस जानानै माथो न'आवसो थाग्रा जाबाय न'आव थानो लासिगोन नोङो बुजिद' न'आव थानो लासिगोन गामिनि मानसिफोरा एदावसिगोन मालाय एक्ट्रेस जानानै नोंबो दादा मारना लादोंमोन उनाव नोंखौ एदावसिगोन फंबाय बिनानावमोन एक्ट्रेसखौ फकास खालामनानै मालाबाबो फैना सोरखौबा नुनानै नोंसोर फरायनायजों लोगोसे बेखौ लांफा दिनैनि दिनाव नुना नुवाखै MA पासआ साख्रिखौनो मोनला अनलि MAल'आ साख्रियानो गैला खोनादों PhD नांगौ नेट नांगौ माइबा माइबि नांजोबगौ इउनिभार्सिटिनि लेक्सारार जानो थाखाय सब बुस्थुखौनो फरायजोबनांगोन बिजाबनि बाख्रिखौनो फरायनांसिगोन अब्लासो इउनिभार्सिटिनि लेक्सारार जागोन कलेजनि लेक्सारार जागोन खोनाबाय अब्ला आङो एक्ट्रेस जानानै साख्रि मावनायखौसो लुबैयो बिनानाव फैनो गोनां उन्दै बिनानावमोनखौ नोंनि आथिङाव गसंनानै एक्ट्रेसबो जा साख्रि मावनायखौसो आं लुबैयो नों 15,000 फ्लेटआव थानो लुबैनानै मा जागोन फारसेथिं एक्ट्रेसबो जाना लाबाय गामिनि मानसिफोरा बेदावसिगोन उनाव लास्टआव अब्ला आं बेखौनो बुंबाय ना सिनियर एक्ट्रेसफोरा मानो गारखो होननानै बे भिडिअ बानायनायाव सिनियर एक्ट्रेसफोरा आंखौ रावबो जेबो बुङा आं डाइरेक्ट बुंनो हाखायो आं सैथोखौसो बुंखायो नालाय थाङै बिनानावमोन मा जागोन नोंसोरना आइफन 15 Proनि सिमाङाव फ्लेटआव थानायनि सिमाङाव फ्लेटनि दामखौबो खोन्थाबाय आं नोंसोरनो बेसेबां लायो 18,000 20,000 थाङो मासाव गुवाहाटियाव फ्लेटआव थानाय लोगो अबा फ्लेट बायनायनि सिमांखौ नुबोयो न'नि बेकग्राउन्डआ मोजां नङा फ्लेट गंसेखौ आंनि होनना बुंबावनो हायो बोरै बायगोन फ्लेटखौ आङो आफ्रिकायाव थांनानै मास मोनसेयाव 1 लाख दरमा मोननाबो फ्लेट बायनायासै 8 मास थाना फैनानै अब्ला 8 मास थाना फैनानै बेसेबां मोनखो होमबा 8 लाख मोनदों नंना नङा 8 लाख थाखा मोननानैबो आङो फ्लेट बायनायाखै 8 मासावनो अब्ला फ्लेट बायनायनि सिमां आंनि फ्लेट बायनाया आंनि फ्लेट न' आंनि आइफन 12 Pro आंनि 13 Pro 15 Pro एक्ट्रेस जानानै इम्पसिबल होनखायो आं
आं माइबा मोनसे भिडिअ खालामनो गोनांबा नांजोबो साबानि मानसिफोरनियाव उपाय गैया सैथो बाथ्रा नालाय देखा देखि नांजोबो उपाय गैया भाई नोंसोरखौ आं बुजायथारनांगोन आंनि फंबाय बिनानावमोनखौ आं बुजायथारनांगोन बिनानावमोन थाङै लास्टआव जों सेंग्राफोराबो मा जागोन फरायना जों दा फैनो गोनां बे एम ए पासआबो साख्रि मोनलाबा जोंथ' साख्रि मोनला जोंथ' हालिसे एवसिगोन खदालसो जावसिगोन जोंथ' बिजनेस खालामनासो फैसा खामायसिगोन नोंसोरथ' एक्ट्रेस जानानै जों बायदि हालेवग्रादोथ' हाबा जाया मोनसे जालायबाय आरोबाव एक्ट्रेस जानानै जों बायदि हालेवग्रादो हाबा जाला फैसा दंबाबोथ' हाबा जानो एक्ट्रेससो नंना नङा साख्रि गोनां नोङो साख्रि गोनांबो गैला सोरखौबा खालामो नोंसोरो थाङै लास्टआव लाजिनाय दोननाय सब बुस्थुखौनो गारजोबनानै माइबोथ' गायनो हाला होनखादां मबाइल हिनजाव गोनांफोर फैसा गोनांफोरजोंनो हाबा जाहैनो गोनां जागोन टाउनाव थानानै अब्ला हिनजाव थाखानायफोरजोंनो फैसानि थाखाय हाबा जानो गोनां जागोन एक्ट्रेस जाना लानानै जाहाथे बिब्दि जानाङा एक्ट्रेस जाबाबो माव एक्ट्रेस जाबाबो लाजिना नों आं बर' हारिनि थाखाय एक्ट्रेस जादोंमोन मावदों आं दिनै बेफोरबायदिसो जानांगौ लाजिनानै नोङो जानला मोनला मानसिफोरजों हाबा जाहैनाङा आं बेखौनो बुंनो सानो आरो फंबाय बिनानावमोन नोंसोर गाज्रि मोननाङा आं भिडिअखौ मानो बानायदों मिनिनो ओंखारदों थारमाने आं बुस्थुखौ बोरैबा माइबा माइबि गोसोखांजोबदों आं एक्ट्रेस जानानै माने गिदिर सिमां नुनायखौ फंबाय बिनानावमोन गिदिर सिमां थैनोबो नुवा एक्ट्रेस एक्टर जानानै जेबो गैया होनखादों आं फिल्मनि बागै बुंगोन आं खिन्थु फिल्माव लाब जायो एबे फिल्मा 1 2 3 नाम्बाराव थानांगोन लाब जायो बोरै लाब जायो फिल्माव बेखौबो खोन्थागोन आं फिल्माव बेसेबां खरस खालामनांगौ बेखौबो खोन्थागोन आं जोखोम फिल्माव बेसेबां लाब जानाय आं बेखौबो खोन्थागोन आं दिनैसिम लस जायाखै फिल्माव आं बेनिखायनो फिल्म बानायो एलबाम बानाया एलबाम बानायनो गोनां मा जायो बुस्थुआ आं दा ना बेपारि ओइ मासल' 1 किल' 5 किल' फ्रि होननाय जायो माने 1 केजि ना फानगोन आरो आं ओमफ्राय 5 केजि फ्रि हरनाय जायो माने बायग्राफोरनो एलबाम बानायब्ला बुजिदों फंबायमोन बिनानावमोन आंनिया फंबायमोनाथ' गोदाङै बिनानावमोनखौ एसे बुंनि र' बिनानावमोन नुदों एक्ट्रेस जानायनि सिमाङा बेफोरबायदि फरायनानै देरबोनानै माबा जानानै एक्ट्रेस जाबाय गावनि आथिङाव गसंनानै नङाबा लास्टआव ओरैबायदि गाब्रगोन बैदो बेदो जागोन जोंनि बर'आवथ' मिथिखागो इनसाल्ट खालामनाय एदावनाया गामि दाउ बेपारि नामानो चेन्ज जालाङो जोंनि बर'आव खानाय सिनग्रा जालाङो नामानो कमप्लिट गोमालाङो अब्ला नोंनि एक्ट्रेसाना एक्ट्रेस माइ गायग्रासो जाबाय एक्ट्रेसानो उमुगदोसो हाबा जाबाय सेस बरबाद खालामजोबगोन थांना थानो होनाय नङा नोंखौ जोंनि बर'आ बेफोरबायदि मिथिबायना आंखौनो बुंनो नागिरो हाद्राया आंखौ बुंनो आंनि सिगाङाव खिन्थु बुंगोन आंखौबो खिन्थु हाया आंखौ बुंनो हाया बेनिखायनो आं नोंसोरखौ मालाबाबो जाजानो लुबैया फंबाय बिनानावमोन सिमांखौ एक्ट्रेस जानानै गिदिर नङा दे रावबो फ्लेट बायनाया रावबो नोङो जमा खालामनानैबाबो 15,000 आबरियानिफ्राय लानानै नोङो मोनसे एलबामाव आइफन 12 प्र बायनाया नोङो 1,30,000 आइफन 12 प्रनि दामा अब्ला गुबुंले लामाजों माने देखाय गुबुंले लामाथिं थांनानै माबा जाना आरो फंसे खोन्थाबावनि बे आसुगुर सोनाया ना सप्तासेल' थाङो आसुगुरा गोलाव जाबानो गलाङो नोंसोर मिथिया खोमा 2 बोसोर सिगां 2,600 लायोमोन आसुगुर सोनायाव सप्तासेल' 2,600 सप्तासेयाव सानसेयाव बेसांखि गोलैदों नोंनि आसुगुराव दखनाबो गाननो हाया ड्रेसबो गाननो हाया ओंखामबो जानो हाया एलबामाव बरिया आसुगुर सोयै खोन्थिनानै लास्टआव बुरैफोरजों दांजागोन नोंसोरो माइ गायनांगौ जायोब्ला मिथिबाय बिनानावमोन लास्टआव गामियाव सोरदोबा साख्रिथ' मोनखाला जों सेंग्राफोरा साख्रि मोननाया सहस नंखाला फैनो गोनां दिनाव आं बुंखायो सहस नंला फैनो गोनां दिनाव नों उन्दैनिफ्रायनो मोजां जानानै थाङाब्ला सहस नंला फैनो गोनां दिनाव आं फैनो गोनां दिनाव मा जागोन आं बेनिनो एडभान्स भिडिअ बानायनोसोनो मा जानो थांगोन आरो आं बुंनाय 100% जाहैजोबगोन आं होनखादो फैनो गोनां दिनाव मा जागोन जेबो नंला फंबाय बिनानावमोन एक्ट्रेस जानाङा होनना बुङाखै एक्टर जानाङा होनना बुङाखै गासैबो एक्टर एक्ट्रेस जा खिन्थु गावबा गावनि मोनफा खामानिखौ लानानै थांफा बेनिफ्रायसो एक्टर एक्ट्रेस जा एक्ट्रेस एक्टरखौनो फकास खालामनानै फैबा गैया नोङो 15,000ल' ओंखारदों आं बेबो गासैबो होनाया नोंनो आरो जाय होग्रा बेबो थैखायो जाय मालाय बिजनेस दं गोदोर बर' हारिनि थाखाय बर' कालसारखौ जौगानो नागिरदों बिसोरसो होगोन आं बेनिखायनो सेलुट खालामो जोंनियाव दा मोनथाम प्रडाक्टआ गोबां गिदिर जाना दं आरो आबरिया थिराज प्रडाक्ट बेनिफ्राय नै सानजाराङाबो खिन्थु बिसोरबो लाब खालामनो हायाखै आंखौ बुंनो हाखायो आरो बेनिफ्राय दा नै जोंहा गेमस्रि दैमारि मा जिडि प्रडाक्ट नामा बिराद डेन्जार बेथ' नाम्बार 1 बिजनेसमेन गावनो बुंना लादो बेखौसो बुंदों आङो बेबो बर' हारिनि थाखाय गोदोर प्रडाक्ट खालामगोन खोमा मिजिंथिबाय खालाम फंबाय बिनानावमोन बेखौनो आं बुङो नोंसोर खिन्थु एक्ट्रेसखौल' फकास खालामनानै गोदोर जानो साननाङा
गावबा गाव खामानियाव लाना फै बुजायखाजोब्बायला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन नोंसोर खामानि मावनो लाजिना खामानि मावनो गिनाङा बिमा बिफाखौ मदद खालाम सानफ्रोमबो जस होगोन नोंसोरखौ जेबो सिन्था खालामना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द नमस्कार खुलुमबाय